माने बिजों माने बिदि गाज्रि सोमोन्दोनि लिंक गैयामोन आरोना आं मिसाखौ बुङाखै आरोना दा मैयायो बोरैबा बियो जबरदस्ति फैबाय फैनानै डाइरेक्ट बे हाबबाय न' सिङाव आं फैनाङा आंना हौवाया फैसिगोन आंहा हौवा दंखायो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बियो मानियालासिनो फैबाय फैनानै दरजा लक मारिनानै बिनि दसे थाबाय ओमफ्राय गावहा मोनफैनानै जोंखौ बुंबाय बियो गाज्रि जालायदों खामानि जालायदों होननानै खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ'हाय गासैखौ बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना एसे मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोलायखो ना अब्लाबो भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय गासिबो खोथाखौ बा बाथ्राखौ बा गासिबो क्लियारलि मिन्थि मोनगोन आरोना नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअ'खौ माने स्टार्ट खालामबायानो आं बुंलांबाय थानोसै नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय दा एम्बुआबो एसे दावराव माने अखा दाथ' दैज्लांनि दिन जाहैबाय एम्बुआथ' गाबखागोनखा ओमफ्राय खिन्थु एसे दिगदार जादों आरोना एबं नोंथांमोनाबो एसे दिगदार मोननो हागौ अब्लाबो भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय खोथाया जाहैबाय जोंनिनो बर' मानसि आरोना बिसि फिसाय बेयावनो हाबा जानानै थांनाय गुबुन रायजोआवहाय बेंगालरावहाय खामानि मावहैदों आरोना बिसोर बिसि फिसाय सानैजों माने फिसायाबो खामानि मावो बिसियाबो खामानि मावो फिसाया माने ओइदिनखालि खामानि मावहैदोंमोन जाहैदों ओमफ्राय बिसिया माने रुमावनो दंमोन आरोना बे समावनो सासे मुस्लिम सेंग्राया फैनानै बेखौ दर मारिनानै माने बायदिसिना खालामफैदों आरोखि ना थ' बे समावनो माने फिसाया ग्रोब नुफैदों आरो ओमफ्राय ग्रोब नुफैबा अब्लासो हमनो मोनबाय आरो सिगांनिफ्रायनो मिथिखादोंमोन जाहैदों खननै खनथामसो अब्लाबो हिनजावा माने नङा होननानै माने फिसायखौ गावनि आंगो असे फिसायखौ माने थगायबाय थादोंमोन आरोना नै बेसो गोरोन्थिया दा बे हिनजावा मानो बेफोरबायदि थगायनांगौ मानो फिसाय थाखानानै गुबुन हारिनि बे मुस्लिम सेंग्राजों मानो लाइन लानांगौ मानो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांबाय थानांगौ नै बेसो आरोना रागा जोंथावनाया आंथ' जोंसिखायो आं बुंखाबाय थायो आं सिदा आं जेखौ नुदों जेखौ मिथिदों आंखौ बेखौ माने आं डाइरेक्ट बुङो आं सिदा आं लाखुमाया दे मानो बेफोरबायदि दर मारिलायनानै मानो बेफोरबायदि जालायलायबाय थानांगौ जाखो हा फिसाया नुफैखाबाथ' जोंखावखागोन नङा होनबा ने सौखिजोबनो लुबैखागोन थ' बेनो आरोना खोथाया थ' नोंथांमोना रायजो राजाफ्रा मा सानो बिनि गेजेराव हा मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननिया जुदि मा सानमारो खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंथ' जोंखावखायो बिदिखौ आं डाइरेक्ट बुंखागासिनो फुरा आं मोनोबाना सौखि जोबखागोन जिफोर होजोबखागोन बिदिखौ गारनायाव गैया बेथ' डाइरेक्ट हिनजावनिसो आरोना फिसाय थाखानानै मानो गुबुन हारिजों मानो बेफोरबायदि लाइन लानांगौ मानो रायलायनांगौ जेनेबा हा मानो बेफोरबायदि जानांगौ बेसो खोथाया दा जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया सोलिगासिनो नङा होनबा ने गुबुन हारिजों थांनाय गुबुन हारिजों खारनाय हा बर' सेंग्रा मोना नामा हा बर'फोर गैया नामा बेथ' हाबा जाखांबाय र' गुबुनखौबो एसे बुंबाय आङो जेनेबा मानो बेफोरबायदि जानांगौ हा माने गुबुन हारिफोरजोंलाय मानो बेफोरबायदि थांनांगौ जाखो बिदि गाज्रि खामानियाव मानो थांनांगौ नै बेखौसो बुंनो सानो आरोना आं भिडिअखौ गोबाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय आं ससे देखायगोन नोंथांमोना मा सानो नायलांबानो जाबाय आरोना आं मिसाखौ बुङाखै आरोना दा मैयायो बोरैबा बियो जबरदस्ति फैबाय फैनानै डाइरेक्ट बे हाबबाय न' सिङाव आं फैनाङा आंना हौवाया फैसिगोन आंहा हौवा दंखायो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बियो मानियालासिनो फैबाय फैनानै दरजा लक मारिनानै बिनि दसे थाबाय ओमफ्राय गावहा मोनफैनानै जोंखौ बुंबाय बियो गाज्रि जालायदों खामानि जालायदों होननानै जेन'बा बे सेंग्राया फैनानै लक मारिदों जोंनिफ्रायबो खोनासङा जेन'बा नोङो लिंक गैयाब्ला बे हौवाया नोंनियाव फैनो माबोरै हाखो बेसो फैदों दा बेसो दा नों बेखौ बुं नोङो बे हौवाजों लिंक गैयाबा नोङो मानो लेंहरनानै बे हौवाया थ' रायजोफोर नोंथांमोननि गोसोआबो एसे दुखु मोनदों बा रागा जोंदों जानांगौ ना मानो बेफोरबायदि जानांगौ जोंनि बर'नि गेजेरावहाय ना बर' हौवाखौनो लाबाय बर'जोंनो हाबा जाबाय बर' मानसि मानो गुबुन हारिनि बे मुस्लिम सेंग्राजों मानो बेफोरबायदि जानांगौ होननानै नोंथांमोननि गोसोआवबो फुरा रागा जोंदों बा दुखु मोनदों जानांगौ ना जोबोद दुखुनांथाव आरोना दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि जालुनायानो जोबला जोंनि बर'नि गेजेराव ना सेंग्रायानो जा हाबा जाखांनायानो जा बा बोरायानो जा सिख्लायानो जा थ' जोबोद दुखु नाङो नोंथांमोनाबो निस्सय दुखु मोनोना थ' बुंनानै माथो लाब ना अब्लाबो बुंनो लुगैयो आरोना जे बुंग्रा गैयाबा बायदिसिना नै बेफोरबायदि भिडिअ लाबोग्रा गैयाबा आरो बांसिन जाबावगौ आरोना बांसिन बारानिफ्राय बारा जाबावगौ जालायानो जोबला आरोना जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि दा जा नै बेखौसो माने आं खावलायनो लुगैयो आरोना मानो बेफोरबायदि जानांगौ ना हा बर'बा बेलेग खोथा बे गुबुन हारिजों मानो बेफोरबायदि जानांगौ बर' मानसिजोंबा बेलेग खोथा हा
थ' आं भिडिअखौ गोलाव खालामला नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसेनो लाइकबो थुना होदो बेजों लोगोसेनो शेयारबो खालामना होदो आरोना बेखौसो आं खावलायहरबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनै भिडिअखौ आं एसेयावनो लाखिथ'नोसै बाय बाय